हादरसायाव बारहुंखानि मैखोम सिमब्रेनाय। चिरां जिल्लानि पश्चिम बिलुसपुराव बारहुंखानि मैखोम खहा गोग्लैदों आरो दंफां दालाय बायसिननानै खारथाय बाइकआव जाउनाव सासे सेंग्रानि अबथिरा जिउ गोमायो। आरो बे आयदायाव मोनसे जर'खा फोरमायथि। हादोरसायाव बैसाग दाननि बारहुंखानि मैखोम सिमब्रेनाय। चिराङाव बारहुंखानि गिलु बालु सिमब्रेनाय। बारहुंखानि सिमब्रेनायाव सासे सेंग्रानि जिउ खहा। चिरां जिल्लानि पश्चिम बिलासपुराव बारहुंखानि मैखोम खहा गोग्लैनाय नुनो मोनदों। दंफां दालाय बायसिनो खारथाय बाइकआव जाउनाव सासे सेंग्रानि अबथिरा जिउ गोमायो। थैनाय सेंग्राखौ आइपवालिनि होनना मिथिनो मोनदों। थांनाय हराव हादोरसानि दाब दाब जायगायाव गिलु बालु बारहुंखाया सिमब्रेलाङो। बारहुंखायाव बायसिनदों गुसिनदों गेदेर गेदेर दंफां। बेबायदिनो क'क्राझार आरो चिराङावबो बारहुंखानि मैखोम खहा गोग्लैनाय नुनो मोनदों। चिरांनि पश्चिम बिलासपुराव सासे सेंग्रा थैदों। बारहुंखायाव दंफां गोग्लैसिनना थैदों सेंग्राया। खारथाय बाइकनि सायाव गोग्लैसिनो गेदेर दंफां। बारहुंखायाव मैखोम खहा जादों गोबांनि न' बां। Bureau report, Assam live 24।